बेफोरबायदि गेम दामनानैहाय बरायनायाव गोसोफ्रा मोसाजोबखायो। हेल' खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै। नाथाय दिनैनि भिडिअआ ब्लगसो जागोन दै। जुथा माराम खालायनाय, गस्ला जेकेट मैला जाफुलायनाय बेखौ गाननानैहाय हाबा जानो ओंखारबाय आरोखि। जोङो दङ जाहैबाय आइ लाभ इउ बाजार। बासाव लायखांखाबाय। बास नाम्बारखौ नायना लादो सोरनिमोन मिथिला। बास गंनै, बैयावबो गंसे। ओमफ्राय बहायथो थांनो ओंखारदों नोंसोरलाय? फा बास बुंजासेलाय। आयौ बुंजोबबाय नै जायगा गैया। जों बे गंसेयाव गाखोनायसै आरो। होस आइजोफोर गोजा माथो इयावलाय। बहायथो थांनो ओंखारखो? हाबायाव ए लायमुथियाव माबोरै हाबायाव थिखा जाना फैखादे। जानोसै बिजामादैसो जायो दा। जायगायानो गैलायखाले आरो बेरेंसि सोलायनांबाय नै दा। ओरैबायदि भर्ति, सिगांनि गंसेयाव आइजोफोर गोजा, ओमफ्राय हौवाफोर गोजा आरो। बोरै जाखो जोंनिलाय? आइयो गिदिंजाखिसै नामालाय जोंनिया बासआ? जानायदां जानायदां। हाबा जानो फैग्राफ्रा रबजोब्बाय नै गाखोनानैहाय। मा जायगा मोनफैखो? लाइमुथि मोनहांहां जाबाय आरो। ओमफ्राय सोरबा सोरबा बासखौनो गाखोनो हालिनो हनै। बासआनो दोननांबाय नै, दाने थाबायनांगौसो आरो। लांजाया जाहैबाय, हौवायाबो फ्रि फ्रिबां गोलैगासिनो दङ। ओमफ्राय जोङो बासखौ दोननानै थाबायनांबायसो नै। गारियानो थांजाया, बासआनो औवा दालांजों थाबायबाय नै। सामफुर दै, सामफुर दै होनो दाखौ। खुवायाबो रासिनसो खुबाय माथो। 12था जालायलांबायदां। ओमफ्राय ज' थाबायलांनायसै। हान्थुसेल' जानायमोन दा दैया। जिंगारा फैयोथ'। गथ'आ बेजों खारजायो। गथ' खारनायनि बानायखाखोनो दालांखौनो। थाबायबोदो लाइन लाइननो थाबायबोदो। फार्स्ट गोदोयो होनो हानाय नङा। आलि जालायदों। नैबे दालां फुराना मोनदां। फार्स्ट खमना दं इबो। थाबायदो लाइन लाइननो दानिया। गोदोयो एसे बासा जानाय नङा। इंगारा फैगौमोन। बासाखौनो जों दै सेराव गारबोनानैहाय थाबायबोनांबाय। बेसेबांबा गोजान, एसे गोलोमहांबो मोनलायबाय नै। ओमफ्राय खुवायाबो रासिन सायाव रासिन खुबाय। खुवा खुनायनि थाखायनो भिडिअफोरखौबो खिथ्ला नुजोब्बाय। वा रोबां रोबां थानानै गोजाननिफ्राय बरायहरबाय हनै। फै हाबफै होनलायनानै। औवा दालां गामि गेजेरनि। दालाङा नै गिदिराव थांनांगौ जाहैबाय। हिनजाव गोदान लागाखौ बरायबाय आरोखि। हिनजाव गोदान लागो जोंनि ग्रुप। गोबाङै दंबावो दाबो हिनजाव गोदान लागोआ। हिनजाव गोदान लागाखौ बरायदों आरो।
आलायारननि गानजों दामनानैहाय मोजाङै खेबनायनिया हाबबोबाय जोङो ओरैबायदि दामख्रावनानैहाय बिराद मोजां बरायदों गोसोफ्रानो मोसालायखायो नामा बेफोरबायदि गेम दामनानैहाय बरायदों गोसोफ्रा मोसाजोबखायो ओंखाम हटेलनि जाहैबाय बियो दिनानै दिननिया दा बोरैबाला मोजां जादों हाबाय हाबाय Baik, hijaab godan ada hua godan. Congratulations. Nangli deh. Gosanthों. Bidaय लाखांबाय जोङो हौवा गोदान आरो हिनजाव गोदान जा. Ajay बिजामादैया माबायदि?
मोजां दा नों गोसोखादों दा सिखारबाय जोङो दायो गय जादो हाबानि गय देन्जार दं माथो नोंसोर बाइकजों वा जोंखौबो लांफादो नालाय बाइकजों औ आदैया बैराथि थोखायालै मबाइल गोदानजों रायनायदों सामसुं S24 हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानजों बिदाय लालायनानै जों न'आव थांफिनसिगोन दायो गय जास्रानांगौलै युटुबारनि खाथियाव थांनोसैलै आं Mbak udah ada megang, mudah-mudahan. Ada, tangan coy. Saya makan dah kan itu lah tuh. Jangan tidak lana deh, angin ukar baik bar. Iya udah, mau mana? Oke gebang ha, apa jarak pak? Itu kamu kan sih? Gak đứng cậu đây chưa? Làm ở ngoài 10 giờ vượt. Wah, nggak salah, sudah gue kuat. Mana kami ya? Laimuchi Taijuguri. Dene first time haba जाफैबाय. एकदम उदै गेनरारा जालायनायनो. गया खला खले लास्ट बिदाय लाबोनायनि खुगा बुंजासे जाना फैबाय आं सालाखौ. दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन माइफ्राबो बिराद जायो नै. गयफ्राबो गोसोमल' नै फिथाइफ्रा ओरैबायदि बहरा लाइमुथि ओनसोलनि गासिबो सुबुंफ्रा माहाजोन गोजासैलै माहाजोन जाजोब्बाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ जोङो बिदाय लानानै ओंखारबाय ओमफ्राय दा न'आव थांसिगोन बासआबो बिराद गोजानाव गारबोनांदों बिसिम हाबफैजाया भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय